खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथिखौ बड'सा नायगिरिफोरनिसिम बावहरबाय। दिनै 24 मार्च 2022 इं बृहस्पतिबार बारायनि सानसेनि फानजामुथिखौ फरायनो लादों आं सांग्रिला नार्जारी। मेष राशि सोरनिबा दुखु गोनां खोथा खोनानो मोननो हागौ, गोसोखौ गाज्रि मोनखांनो हागौ। वृष राशि बबेबा गोजान जायगायाव थांनांनो हागौ, रांखावरि खरसा जागोन, गोसोखौ हमथा। मिथुन राशि बबेबा गोजान जायगाफोराव दावबायहैनो मोनगोन, गोजोननाय मोननो हागोन। कर्कट राशि फिसानि थाखाय दुखु सैनांनो हागौ, जेखि जाया गोसोखौ हमथानांगोन। सिंह राशि लामा सामा हान्थिनायाव नोजोर होनानै आवगायनांगोन, बबेबा समाव सोगदावनो हागौ। कन्या राशि मोनफ्रोमबो खामानियाव गोहो बोलो मोननो हागोन, जाफुंसार जानो हागोन। तुला राशि मानिबा थाखाय दुखुआव गोग्लैनो हागौ, गोसो हमथानानै थानांगोन। वृश्चिक राशि मोजां रोंगौथि जानो हालांनायनि थाखाय माना बांलांगोन, गोसोआ खुसि मोनगोन। धनु राशि मानिबा खामानि लानानै दावबायोब्ला जाफुंनाय नङा, रां खहा जागोन। मकर राशि दिनैनि सानाव रंजा बाजा खालामनो हागोन, गोजोनै सम बारहोहरनो हागोन। कुम्भ राशि रांखावरि दोनथुमनायाव दोहोना बांलांगोन, गोजोननाय मोनगोन। मीन राशि बायदिसिना गाज्रि खामानि मावफ्लांनो हागौ, गोसोखौ हमथानानै मावनांगोन। दिनैनि फानजामुथिया एसेनोसै, गोजोन्थों। साननैनि हाबाफारिजों क'क्राझारनि बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि बानजायनाय आरो बिटिसि सोरखारनि हेफाजाबाव गिबि खेबनि थाखाय बड'लेण्ड मौस्रोम मैखुननि मेला खुंफुंनो आखायाव लादों। बे बड'लेण्ड मैखुन मेलाखौ 23 आरो 24 मार्चखालि साननैनि हाबाफारिनि गेजेरजों बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव खुंफुंनाय जागोन। नैरोजा 2023 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय चिरां जिल्लानि बेंटलाव थानाय मोनसिम सिब्राय इंलिश स्कुलाव नार्सारिनिफ्राय थाखो 8 सिम फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो। बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसाफोरनि आलादायै थानायनि राहानि थाखाय हस्टेलनि खाबु दङ। गोजौ सोलोंथाइ लानाय रोंगौथि गोनां आरो मोजां फोरोंथाइ मोननाय फोरोंगिरिफोरनि गेजेरजों बे स्कुलाव फरायसाफोरनो सोलोंथाइ होनाय जायो। Computer and Science Laboratory, Games and Sports, Physical Education, Smart Class, Art and Music Class, Coaching आरो टिउसननि खाबुखौ बे स्कुलाव मोननो हागोन। गोग्गो आरो गुन गोनां सोलोंथाइ मोनहोनायनि थाखाय मोनसिम सिब्राय इंलिश स्कुलाव मुं थिसननायनि खाबुखौ लादो। आबुङै मिथिनो थाखाय 99548525542, 94357592226 आरो 60018993887 मबाइल नाम्बाराव फोनांजाब खालामनो हागोन।